मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बयखौबो अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनैनि बे पार्कआव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 3थि जोलुर बादायलायनायाव सफैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों आरो जोंनि अनसुला आदा बिस्टि बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय। अननायनि गेजेरजोंनो लेंहरबाय बियो, दा एसे हाजिरा हरसिगोन आरोखि बियो। बिनि थाखाय आं बिराद मोजांसिन मोनो मानसिखौ। थालिरा हेल' सावना मा खिदि डेमेज जानाय बायदि जायो। आरे आदा एसे ओरै मामा साहेब केमेरा खारनाया होथेबा बबे जिनिसाथ' थांनो मोनने होथेयोब्ला बबे जिनिस थांनो मोनने जेबो गैया आरोखि। आं दाखालि माने खानाया दोंनै दोंथाम एसे गुजेननायखाय एसे हनाय जादों आरोखि। माने मानो गुयो रागा जोंनानै गुनायखौनो बन्द' खालामसां होननानै हरसिन खननै हबाय आं मैयाजों। ओंखायनो थफि गोसोम हमदों। मानसिया एसे फाल्थुदां साननो नाङा, बिदि नंद्राया आरोखि। दा जिखुनु जा मानो बेयावहाय गोबां जोंनि सेंग्रा सिख्ला हाबा जायैआनो बांसिन, हाबा जानायफ्रा खम। ओंखायनो आं खावलायो गिलु बालु चाइनानिफ्राय ओंखारबोनाय गिलु बालु कर'ना भाइरासआनो बोसोरनैयावनो बन्द' जादोंब्ला नोंसोरनि गोसोथोलायनाया बेसे गोबाव थानो? आं बे खोथाखौसो खावलायनो सानो। That's why I would like to request our youth friends जिनिस दुइनायखौ आरोखि गिलु बालु। ओइ साफाथिखौ सोर लोङै दं हलै बेयाव? साफाथि लोङै दं नामा कर'ना भाइरास जानायाव सोरबा? 3:30 ना 3:00 2:00 हराव सोरबा लोङै दं नामा? दानो 2000 होगोन आं बेनो। सोरबा जुदि साफाथिखौ लोङाखैब्ला आरोखि कर'नाखौ गिनानै 2000 बान्था। ओइ उन्दैफ्रा नङा, उन्दैफ्रा मोना, उन्दैफ्रा बेस्राफोर जेबो बुजिया। गिलु बालु बे कर'ना भाइरासआनो बोसोरसेयावनो एसे जोबहांदों, बोसोरनैयाव सेस। 2020आव फैदों, 21आवनो सेस। होमब्ला बे गोसोथोलायनाया बेसे गिदिर बुस्थु बेलाय? थालिखा ओंखायनो गोसोथोलायनायावल' बेस्थ' जानानै बे फरायफुनाय जिबनखौ जेन' सेंग्रा सिख्लाफ्रा नस्थ' खालामा। थाखा खामाय, साख्रि लायाबाबो गियान आरजिनानै कन्ट्रेक्टर जा, बिजनेसमेन जा, गिदिर गिदिर गारि बाय, गिदिर गिदिर न' लु। हिनजावा मा बै स्टेट बेंकआव पासबुक लानानै फैसा उइद्र' खालामनाय बायदि अब्लानो लाइन जागोन आरोखि। आरो हौवाया मा गिदिर बुस्थु जाखो मोनसिगौ? ट्रेन गंसेयाव गैयाब्लाबो 1000 जन गाखोजायो। गंसे ट्रेनावनो 1000 जन गाखोजायोबा नों बे ट्रेननिफ्राय देरसिन नंगौना? होमब्ला नोंनियाव बेसेबां लाइन जाफैगोन आयौ? नों जुदि आइएस जायोबा ना बेवाइफोर नोंसिनि फिसाया बिदि जुदि नोंसाजोआ सासे सिख्लाया आइएस जायोबा बे बिटिसिनि बडि गोनां साफा साफा सेंग्राफ्रा आयौ मुस्नि बसुमातारिया आइएस जाबाय, आंबाबो ओरै थांगोन। आदा अनिलाथ' बारलायलायो बिदिबा। डेन्जार मेच फसंनानै थानानै थांबावसो बे सिख्ला मोजां नुबा मिथिगौ। ओंखायनो आंनि खावलायनाय बेनो आरोखि, गोसोथोलायनायाव बेस्थ' जानानै थांखिखौ नाथ्रोदनो नाङा। ओमफ्राय आं बेखौबो खावलायहरो, सोरबा सोरबा हिनजाव थाखानानैबो गोसोथोयो, बिदि खालामनो नाङा। फिसा थाखानानै हिनजाव थाखानानैबो गोसोथोयो, गोसोथोनानैथ' सोरबा सोरबा लाथारबावोसो। बिदि खालामनो नाङा आरोखि। जोबनायाव नों जेब्ला बेमार जायो, नोंनि गिबि हिनजावाल' नोंनो दै गुदुं फुदुंनानै होगोन। गदाया उनावसो फैनाय। सोरबा गदाय हिनजावनि माबा दै गुदुंनाय, अननाय, एखेबारे बेमाराव बिसिना बना होनाय, थुखैनाय, सोरबा हिनजाव गदाया बिदि खालामनाय नुदों बबेबा जायगायाव? गैया। गदाया लामानि बे लामायाव जोबैगोन। लामायाव बोरायबा थांफिनजाला, बै हिनजाव खिबिनाव फैफिनसै बे बुरबगा। बांद्रायबायदां आंना बुंनाया, अन्नानै क्षमा खालामदो। एसेयावनो गोजोन्थों। धन्यबाद। आनन्द सम्बाद। आमार बिया এই বছর
जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिथांनिसिम